खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 अक्ट'बर 2023 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोसोआव बोलो बांगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गियाना बांनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनाय आरो हेफाजाब मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ समाजाव लोगो लेवानि आंखाल जानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जागोन गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै सांग्रां जानाया गाहाम कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन लोगो लेवानि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो दिनै मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनसायजागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन
गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोद रमान्टिकबो जानो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनायनि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाया बांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। थार लोगोनि आंखाल जानाय नङा। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनलायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ दिनै थोजासे मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोसोआव बोलो मोना जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखुमा जानानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथुबो मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम अब्लाबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।